आवगायाव जोङो नांगोल जयेन जादोंमोन ओमफ्राय दा जोङो इउपिपिएल दोलोखौ खामानि मावनाय दांनायखौ जों मोजां मोननानै दा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय सारमोनखौ मोजां मोननानै फैबाय थानाय समफोरावहाय इउपिपिएल दोलोजों सापर्ट होनानै खामानि मावलांनो गोसो जायो नामा? दा इउपिपिएल दोलोजों जोङो खामानिखौ मोजाङै मावलांनो लुगैयो। ओमफ्राय फैबाय थानाय समाव बिदिनो नोंथांमोननि लोगोफ्राबो नोंसोरनि ओनसोलावहाय इउपिपिएल दोलोआव हाबनायनि सिमां माबाफोर दं नामा? औ दङ गासिबो इउपिपिएल दोलोआवनो जयेन जानानै खामानिखौ मोजां मावलांगोन होननानै। दिनै साबेसे मानसिफ्रा जयेन जाफैदों? आंजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रानो जयेन जानानै दङ दा नोंसोर नुनाय बायदि। जों जयन्त साराबो इउपिपिएल दोलोनि ना जों जयन्त सारनोनो भटखौ होगोन। जों देरहासार जाजानो लुगैयो जयन्त सारखौनो। माखासे बिपिएफनिफ्राय बिपिएल दोलोनिफ्राय जयेन जाफैनायखौ जों नुनो मोनदों। साबेसेसो बिपिएफ मददगिरि जयेन जाफैदों? गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों दिनै जिथु नैबे जोंनि थाइखाजरा प्राइमारि इउपिपिएलनि मावख'आव जयेन जाफैनाय बिथांमोनजों लोगोसे साफ्रोमखौबो बरायनाय थाग्रोबाय। नंगौ जोंहा जोंनि दानि बे जिथु सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि दिनै मावफारिया बिथांमोन बा सापर्टार बिथांमोना दिनै 20 जननिबो बांसिन जोंनि थाइखाजरा ओनसोलनि दाब दाब गामिनिफ्राय फैनानै जयेन जाफैदों। आरोबाव जोंहा गोबां जयेन जाबावनांगौबो दङ। नोंथांनि प्राइमारि हिसाबै प्राइमारि आन्दारावहाय बिपिएफनि मददगिरिफोरा सिगां समखौ लानानै दासिमाव नोंसोरजों बेसेबांसो जयेनिं जाखो? दिनैनि थारिखआव नायोबा जोंनि थाइखाजरा बिसेसकै थाइखाजरा प्राइमारि हिसाबै जोंहा 400निख्रुइ बांसिन जोंनि नैबे इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय। जोंहा माखासे जिएसपिनि दङमोन आरो इउपिपिएलनि बिथांमोनहा 400निख्रुइ बांसिन दिनैसिमाव जयेन जाफैबाय। आरोबाव गोबां जोंजों सावरायबाय थानाय दङ। नैबे गुसुं समनि गेजेरावनो बे सानसे साननैनि गेजेरावनो जोंहा गोबां जयेन जाबावनांगौ दङ आरो जाफैगोन। जयन्त बसुमतारी सारखौ नोंथांमोननि एरियानिफ्राय माबायदि भट लानानै सिगांहरनो गोसो जायो? दिनैनि थारिखआव जुदि नायोबा जिथु जोंनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी सार जोंनि ओनसोलाव बा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव बिसेसकै गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहागोनखौ जोङो बुंनो हायो। जोंनि हेंथा दोलोखौथ' जोङो दिनैनि थारिखआव बिपिएफखौ बुङाब्लाबो जागोन। जोङो दिनैनि थारिखआव बिपिएफआ जे हेंथा दोलो जानानै दं जोङो बेखौ माब्लाबाबो सानाखिसै। जोंनि दिनैनि थारिखआव जोंनि थासारियाथ' गोबां मोजाङाव दङ। थांनाय समनिफ्राय दिनैसिमाव बहुद मोजांखौनो बुंनांगोन। खारन दानि माखासे जोंनि जिथु इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीजों लोगोसे गोबां गामिनि सुबुंफ्रा लोब लोब जोंनाव फैगासिनो दं आरो जयेनबो जागासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो दिनैनि थारिखआव जोङो गोख्रोङै बुंनो हायो जे जोंनि दोलोआ गोबां मोजाङाव दङ।